खुलुमबाय फ्रेंड्स, हैप्पी टीचर्स डे। दिनै जों नोंथांमोननो बे बुहुमनि ओरैबायदि अमेजिंग फैक्ट्स खोन्थागोन जायखौ खोनाब्ला नोंथांमोनाबो बुंगोन awesome। So welcome to our channel Sifung the Melody। समजों बारा गेलेलाबासिनो अक्कड़ बक्कड़ बम्बेबो, ये रहा आपका आज का शो। कॉपी आरो पेस्ट नोंथांमोना नामखौथ' खोनादों जानांगौ, जायखौ जों सानफ्रोमबो मबाइल लैपटपआव यूज खालामो। सो नोंथांमोना मिथिगौना बेखौ सोर बानायदोंमोन एबा इन्वेंट खालामदोंमोन? मोनथियाब्लाबो नो प्रब्लेम, बिकज आइ एम हियर टू टेल यू एवरीथिंग। सो बेखौ इन्वेंट खालामदोंमोन आमेरिकानि लैरी टेस्लार होननाय सासे सुबुङा। सिनिखौ गिबि खेब जोंनि भारत हादरावनो बानायदोंमोन। तो बोलो भारत माता की जय। वर्ल्ड रेकर्ड बानायग्रा हादोरनि मादाव भारत हादरा 3 नम्बराव दं। कम ऑन इंडिया, बढ़ते चलो। माइक्रवेवआव गिबि खेब पपकर्नखौ संग्रोदोंमोन। तेंदुआ एबा चीता जुनारा हरनि समावबो मोजाङैनो नुयो। बुहुमनि गिबि खेब कम्पिउटार माउसखौ 1964 मायथाइयाव डागलास एन्जेल बार्टआ बानायदोंमोन आरो 1968 मायथाइयाव पाब्लिकेलि अनवेल खालामदोंमोन। नोंथांमोना मोनथिना शक जागोन जे बिथाङा माउसखौ बिफांनि टुक्राजोंसो बानायदोंमोन। जस्ट अमेजिं, नंगौना फ्रेंड्स? प्रिंटिं प्रेस आबिष्कार जायैनि सिगाङाव लिरनाय समाव कमा होनाया गोनांथि गैयामोन। रेगुलार 30 मिनिट ब्याम खालामनाया नोंथांखौ 10% बारा स्मार्ट बानायो, लोगोसे देहानि गोबां बेरामखौबो फाहामो। उन्दुनाय समाव सानै उन्दुयोब्ला उन्दुलांखांनाबो नोंथांनि ब्रेना सानबाय थायो। बेनि जाहोनाव नोंथाङा फुङाव सिरि मोनोब्ला देहाखौ मेंनाय मोनो। मानसिफोरनि आइब्र'आ मोनफ्रोमबो 2 दाननि उनाव सोलायो। बे बुहुमनि 2% मानसिफोरनि मेगननि कालाराल'सो गोथां। बिनि गेजेराव ऋतिक रोशन, वर्ल्ड #1 हैंडसम एक्टर, बिथांनि मेगननि कालाराबो गोथां। आइफनखौथ' खोनादों नोंथांमोना, नङा होनब्ला? नाथाय मालाबा सानफेरदोंना बे आइफनखौ सोर लाबोदोंमोन? खोनासं लोगोफोर, one of the iPhone founder is स्टीव जब्स। औ, स्टीव जब्स आरो बिथांनि गारियाव दिनैसिम नाम्बार प्लेट लागायनो गोनांथि जायाखै। अमेजिं। नों आरो आंनि गारियाव नाम्बार प्लेट लागायबा पुलिसफ्रा मा खालामगोन? धाक्के टिके आउ। इटाली हादोरनि मानसिफ्रा गोदान बोसोराव गासैबो गोजा गाबनि आन्डारवेयर गानजोबो, मानो होनोब्ला बिथांमोना बेखौ लाकी होनना फोथायो। गल्डफिशआ जेब्लाबो मेगनखौ मिसिबा। रमान मेग्नेसे बान्थाखौ एशियानि नोबेल बान्था होनना मानियो। थाबायनाय समाव जोंनि मेगना 10% टाइम मिसिबो। जुदि नोंथाङा बेमाखौ सावो अब्ला बेमाया बारुद बायदि बेरगोन। मासे हिप्पोपोटेमास जुनारा गावनि खुगाखौ 180 डिग्रीसिम सिनो हायो। भारत हादराव बोसोरे आमेरिकानिख्रुइ 2 गुन बारा मानसिफ्रा इन्जिनियार जानो हायो। बे बुहुमाव गासै 6500 गुबुन राव दं आरो बयनिख्रुइबो मुंदांखा रावनि मुङानो जाबाय मेन्डेरियान चाइनिज। बुहुमाव बे रावखौ रायज्लायग्रा 121300000 जन मानसिफोर दं। गथायैनो बेसे जायो आंथ' मिथिला, नोंथांमोनानो सानदो। दिनैसिम मासेबो सैमाया बे बुहुमाव 29 बोसोरनिख्रुइबो बारा थांना थानो हायाखै। बे बुहुमनि बयनिख्रुइबो मानसिफोरजों गिदिंनो फसायजानाय नोगोरानो जाबाय पेरिस नोगोर। जाते डॉक्टर राधाकृष्णन के दिए गए 2 विचार सुनाना चाहूंगा। शिक्षक वो नहीं जो छात्र के दिमाग में तथ्य को जबरन ठूसे, बल्कि वास्तविक शिक्षक तो वो है जो उसे आने वाले कल की चुनौतियों के लिए तैयार करे। कोई भी आज़ादी तब तक सच्ची नहीं होती जब तक उसे विचार की आज़ादी प्राप्त ना हो। सो दिनैनि थाखाय एसेनोसै। नोंथांमोना माबे मोनसे फेक्टखौ बांसिन मोजां मोनखो जोंनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामजागोन, जाहाथे जों आरो मोजां भिडिअस बानायनो बोलो मोनो। लोगोसे नोंथांमोना जोंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ सब्सक्राइब खालामना बेल आइकनखौ थुना हो, जाहाथे गोदान भिडिअस आपल'ड होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नटिफिकेशनखौ मोननो हायो। गोजोन्थों, जय बर' हारिनि।